बर' जिन्दाबाद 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 ब्रह्म बर' जिन्दाबाद जिन्दाबाद UPPL निफ्राय दिनै मिडियानि गेजेरजों मोनसे प्रेस मिट हाबाफारि लादों। गिबियावनो आंजों बाहागो लाफानो हानाय मिरु कमिटि UPPL इयुथ सेलनि लेङाइ आफादगिरि मिडिया आरो साफ्रोमबो UPPL नि मावथि लोगोफोरनो क्रिसमासनि आरो गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ हरबाय। आरो बे प्रेस मिटनि गेजेरजों बिजनी हालामनि लोगोसे दुलाराय बिटिआर ओनसोलनि साफ्रोमबो ख्रिस्टियान सिबियारि बिथांमोननो बर'दिननि गाहाम हामलायनायखौ बावहरबाय। थांनाय 18 तारिख डिसेम्बराव सबाइजार प्राइमारि BPF नि मावखुलियाव सबाइजार प्राइमारि आरो बिजनी डिस्ट्रिक्ट BPF नि दैदेननायाव मोनसे प्रेस मिट जादोंमोन। आरो बे प्रेस मिटआव माखासे सोद्रोमाफ्रा UPPL निफ्राय फैनानै BPF आव जइन जादों होननानै फोसावदों। आरो बेखौ खौरां बिजोङावबो ससियेल मिडियायावबो नुनाय जादों। दा बिनिनो फिननाय थांनाय बाराव बिजनी जिल्ला UPPL निफ्राय जों होखांबाय। आरो गेजेरावबो सबाइजार प्राइमारि UPPL निफ्राय बिनि क्लियारिफिकेसनखौ होखांबाय। दिनै आरो बिजनी जिल्ला UPPL निफ्राय रायजो राजाफ्रा मोजाङै मिथिनायनि थाखाय क्लियार होनो जों बे प्रेस मिटखौ खालामबावदों। सबाइजार सामथाइबारि गामिनिफ्राय गबिन्द लाइफांहारि, राजा बसुमतारी, बिमल बसुमतारी, बिश्वजित ब्रह्म, सोमस्रां मुसाहारि, मैखोम बसुमतारी, ध्रुबजित ब्रह्म, सानसुमै बसुमतारी, सिखोना बसुमतारी, खुंगुर बसुमतारी, डमिनिक लाइफांहारि, अलंबार लाइफांहारि, सानसोरां बसुमतारी, हरेश्वर नार्जारी, अर्जुन ब्रह्म, चन्दन बसुमतारी, धर्मेन्द्र ब्रह्म बिथांमोनखौ माखासे लबि दिन्थिनानै बुरखायनानै बा मिटिं दं होननानै थगायना लिंलांनानै बिथांमोना BPF आव UPPL निफ्राय फैनानै हाबफैबाय होननानै फोसावदों। सोरखौबा साफा सानैखौ आर'नाइ गानहोदों आरो माखासेया आर'नाइ गानखायाखै। बिथांमोना मानो लेंदों लबि दिन्थिनानै बुरखायनानै बा मिटिं दं होननानै थगायना लिंलांनानै बिथांमोना BPF आव UPPL निफ्राय फैनानै हाबफैबाय होननानै फोसावदों। सोरखौबा साफा सानैखौ आर'नाइ गानहोदों आरो माखासेया आर'नाइ गानखायाखै। बिथांमोना मानो लेंदों मा मिथिं बुजियाखैमोन, बेनिखायनो थांफ्लांदोंमोन। दिनै बिथांमोना गासैबो फैफिनजोबनानै दिनै खौरांगिरिफोरनि सिगाङाव गावसोरखौ फोरमायगोन। गोरोन्थियावनो थांफ्लांदों आरो दिनै गोरोन्थिखौ मिथिनानै गावसोर जे UPPL आव दं बा दिनैसिमबो जे UPPL बेखौ बिथांमोना फोसावगोन। दा बेखायनो जों UPPL निफ्राय बुंनो लुबैयो, जायफोर आं सिगाङाव रायखांनाय बिथांमोना BPF आव हाबदों होननानै BPF आ फोसावदोंमोन, बियो नंखाय। बिथांमोना दिनैसिमबो BPF आव थाङाखै, दाबो UPPL आवनो दं। आरो बिनि रोखा फोरमान नांगौबा दसे उनाव बिथांमोना गावसिनि रावैनो थाङाखै होननानै बुंगोन। UPPL सरकारा गुड गभार्नेन्स बा मोजां खुंथायनिसो बाथ्रा रायलायबाय थादों। राजनितिकनि मुङाव जों राजनितिक खालामनो ओंखाराखै। सोरखौबा थगायनानै लिंलांनाय, सोरखौबा जबरदस्त पार्टियाव सोफैनाय जों बेखौ मोजां मोना। आरो जोंनि मानसिखाखौ बा जोंनि मावथिफोरखौ थगाय थसि लांनायखौ जों दुखु मोनदों। दिनै UPPL सरकारा गुड गभार्नेन्स हिसाबै गोबां माखासे मिशनफोर लादों। थांनाय 17 बोसोराव जायफोर हाबाफारिफ्रा बिटिआर ओनसोलाव जायाखैमोन, जायफोर डेभेलपमेन्टआ थांनाय 17 बोसोराव जायाखैमोन, बै डेभेलपमेन्टआ बै खामानिफोरा दिनै बोसोरनैयावनो बिटिआर आव UPPL सरकारनि दैदेननायाव
जागासिनो दङ। जेरैहाय इयुन जोलैफोरखौ लाइमोनफोरखौ फुटबल गेलेनायाव दावगाहोनायनि नोजोरजों दिनै ISPL खुंदों। इन्टार सिक्स सिडोल प्रिमियार लिग, बे इन्टार सिक्स सिडोल प्रिमियार लिगनि गेजेरजों दुलाराय भारतआवनो दिनै फुटबल गेलेनायनि मोनसे सा सानजा भारतआव जावरिखांनाय फैदों बा बिटिआर ओनसोलाव जावरिखांनाय फैदों। फाइनाल खेलाखालि क'क्राझाराव अल इन्डिया फुटबल एस'सिएशननि आफादगिरिया फैनानै बे ISPL खेलाखौ जोबोद बाख्नायदों। मोजां मोननानैनो बिथाङा फोसावदों जे आङो सन्टस ट्रफिखौ क'क्राझाराव बा बड'लेण्डआव खुंफैनाय जागोन। बे लेखानो दिनै सन्टस ट्रफि खेला जानो थाखाय अलरेडि थाइसिब ओंखारबाय। आसामनि चिफ मिनिस्टार डक्टर हिमन्त बिश्व शर्मायाबो गाव फाइनाल खेलायाव गैयाब्लाबो बिथाङाबो बुंदों जे बे खेलाया जोबोद मोजां जादों, आं जोबोद मोजां मोनदों आरो बेनिखायनो क'क्राझारनि स्टेडियामखौ गुवाहाटीनि हुरु हुजाय बायदि खालामनो 150 कौटि स्किम बिथाङा फोसावनो गोनां जादों। आरो बे बड'लेण्डनि टीमानो चेम्पियन जाखांनानै उरिष्यायाव गेलेहैदों आरो उरिष्यायाव गेलेहैनानै देरहासार जानानै फैबावदों। दा UPPL सरकारा लाइमोनफोरखौ जे फुटबल गेलेनायाव सांग्रां खालामदों बा फुटबल गेलेनायनि जे मोनसे एवारनेस लाबोदों, बियो दिनै जाफुंसारदों। बेखौ दिनै सिगाङाव सोर खालामदोंमोन? दा UPPL सरकारासो खालामदों। दिनै बेफोरबायदिनो गोबां बिथांखि सुक्ति बायदि सनितपुर जिल्लायाव, बिश्वनाथ जिल्लायाव हानि फाट्टा मोनाखैमोन गोबाव बोसोर, आरो हा फाट्टा मोनैनि थाखाय गोबां जेंनाफोर जाबोनो गोनां जादोंमोन। दिनै UPPLआ आसामाव BJP EJPजों सरकार दाफानानै दिनै सनितपुर आरो बिश्वनाथ बा गुबुन गुबुन जिल्लायाव हा गैयैफोरनो हा फाट्टा होनो दिनै हाबाय।